जाहैबाय नङाना हेलौ गासैखौबो वेलकाम आंनि नैबे इउटुब लाइभ होनायावहाय दा फैदों बर' बाजारावहाय मैगं एसे लांसै बेसेबां मोनो आरो दा कफि आलुआ बेसे बेसे थांखो एसे सोंसै जोंनि क'क्राझारनि बर' बाजारावहाय स' नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायदों आं एसे मोजां मोनदों आरो बिनि सायावबो नोंथांमोना साबसक्राइबबो खालामलांगासिनो दङ थेंक इउ स' माच गासैखौबो आङो हामनाय बा गोजोन मोननाय जासिहरबाय नोंथांमोननिसिम दा आलु नायनि दखानदार आलु कत 20 टाका किल' 2 किल' दोन आलुआ 20 टाकानो 20 रुपिस पार किल' स' दा लांसै आलु ज़्यादा बड़ा है उठा हुआ कि नहीं ज़्यादा हो गया क्या लेना है क्या लेना अभी जाएगा अंदर में दा सिङाव नायबावनोसै मा मा दं जुलुकिया जुलुकिया कत भाई औ दखानदार जुलुकिया कत जुलुकिया 15 टाका देन देन 20 टाका देन 20 टाका बिला देबो अ 20 रुपिस फवायावहाय फवासेयावहाय 15 टाकानो फवासेयावहाय फानलुआ दुनिया पाता कत दुनिया 10 टाका देन दुनिया पाता देन फानलुआ फवासेयावहाय 15 टाकाबा ओरैहाय हमना ला 30 टाका बा 20 टाकाखौ फानला फवासेयाव माथो होननो एसेबाबो बिथांमोना लाब जानांगौ नालायथो लाबनि थाखायसो बयबो बिजनेस गेलेयो नालायथो जेबो नङा मोजां गुड जब बिदिखौ मावनो रोंदों आरामनि बाथ्रा जाय बिथांमोना जाय आइजोफ्रा जाय आइजोफ्रा गावनि बोराय थासेयावबो मैगं फानदों आरो बोरायाबो खामायदों आरो बुरैयाबो खामायदों गुड जब आं बिदिखौ हामबायसो होनो गाज्रि नङा अबयसे मोजां दावखोबाय थानोसै मैगङा जाबाय जानाया एक्सुवेलि नायलांदो नोंथांमोना क'क्राझार बाजारा बर' बाजारा माबायदि जायो सिगाङावहाय लामा लामा मैगं फानोमोन दा लामा लामा मैगं फाननायखौहाय गासिबो सिङाव सोजोबबाय दा लामा लामा मैगं फानोमोन सिगाङावहाय दा बेखौ गासिबो टाउन बा बाजार सिङाव सोजोबबाय दा एसेबां ट्राफिक जाला आरोखि ना स' फानलुआ बेसे मोजां मोनो टेमेट' फिसा फिसा मोनोबा बेखौबो लांगोन लांनाया मोनोब्लासो आरोखि ना एक कितना है भाई पॉपकॉर्न केजी 20 लाब्रायाव बिराद टेस्ट जायो मा लाबावनो दिनै बेनो थोबायलै दिनै बेनो थोबाय
आरो ओरैहाय नागिरलांबावसै नायलाङै नायलांबाय थानोसै मा मोनलाङो नै बिसोरो सान्थिफुर साइडनि बिसोरो माबानि दादगारि साइडनि बिसोरो सान्थिफुर एलेकानि बिसोरो बिदिनो बायफैयो लाना फानफैयो आरो लेबु सिजेनाव लेबु लाबोयो फानफैयो दा बिदिनो बोराय बुरै बिसोरो बिजनेस मावो आरोखि ना थिग जायखिनि माखासे जोंनि बर' हारिनि आदै मादैमोन जा हायो बिजनेसफोरखौहाय जाहाथे मोजाङै मोजां सोलोंनो बा मावनो नाजायो बिजनेस मावनो रोङोब्ला साख्रि आवलानिफ्राय बांसिन इनकाम ना मादै माखासे हिनजावखौ आं एदावनि खाथलाया बिराद गिदिर नाया खाथला नाया बिराद गिदिर सना दाउदाय आयो आंखौ आदा होनलायदों गाहा आंखौ आदा होनलायदों ना दालाय आं होनाखै माथो आं होनखाबायना आदा होनलायदों होननानै औ माय गड हामसैमोन नैबियो हामसैमोन सोनाबांसि नोङो बिराद सोमबाय आयु सोनाबांसि नाफाम दंना गैया माथो थफ्लासो नाफामानो थफ्लासो नै बिराद गाज्रि बे मोजां फाना बियो फुरा गेसाव गोरानसो फानो बियो आइग रुल केमेरा एक्सन नायलांबावसै जोंना मा दङ बाहाय सलाम आलैकुम जय श्री राम इलिश माछ कितना है छोटका ले 700 बड़ा वाला 1000 रुपया झींगा का तो बहुत ज्यादा है यार इलिश माछ 1000 रुपया किलो वाओ माय गॉड 1000 रुपया किलो इलिश माछ so मैं तो खाने देर ज्यादा apa mana kau dongखायो बेहाय बाजारावहाय औ र' बावनो खादा र' फैगासिनो दङ हाबानि मोनसे बुकिं खालामदों दा बाहाय ना हरनांगौ आरोखि ना दा बिनि सोमोन्दैनो एसे रायलायनांगौ दा नोंथांमोननो भिडिअखौ लाबोखांनायनि उनावहाय एसे रायलायफैनोसै ना बाजारा बैसिम थांथारबाय नै हरैहाय बिराद गोथौ थौलांबाय दा थांसै र' बेजों हाबोब्ला बांसिन नङा बैजों हाबनोसै बैजों हाबोब्ला ना बाजार बेहाय जोंनि बर'फ्रा सासे ना सानैल' दङ ना फानग्राफ्रा गासिबो दारि गोलावफोर गोजा बुजिबायना आरो बेहाय जोंनि माखासे बिथांमोना ना बर'फ्रा जुदि रोङोब्ला लाजियालासिनो थायोब्ला बेहाय नानि बाजार खालामफैनो हागोन बा ना दखान होफैनो हागोन स' बेनो आंनिफ्राय खावलायहरनाया बर' दिनै बाजारा माने एसेबां खालि मानो नुनोनो थांलिया बाजारा मारै जाखो
आया बाजारा मा जाखो बहा थांखो मुरि जाबाय मुरि फानो बिसोरो मुरिखौ बेसेबांबा बुरजा लाना फैयो बिसोरो हालांजोबोबो हालांनायालाय एसे एनैल' थांफिनो बिसोर हालाङो हालांनाया ओमफ्राय एसे एनैल' लांनो फायो गासिबो कमप्लिट थाजोबा हानायाथ' एसेया बेलेन्सा थाखायोखा थानायालाय गारिखौ मानो सिङाव सोयोब्रा दा आङो ओरै थांसै दखानावहाय हाबहैनोसै दखानाव हाबनानै मादैया नेदों मादैया नेदों मादैया नेदों हेलो फ्रेंड्स भिडियोखौ बाव दोनथ'नोसै जुदि नोंथांमोना आंनि भिडियोखौ आंनि चेनेलखौ नायदोंब्ला बा आंनि लाइभआव फैदोंब्ला जाहाथे अननानै साबस्क्राइब आरो शेयार खालामो बे आंनिफ्राय खावलायहरनाय बाय बाय दखानदार ओइ दखानदार ए 1000 रुपया मिले दे हाँ 1000 টাকা मिले दे ayo এটা কার ছিল এটা বাবু Saya akan bilang,